बेलेखेनो गनां बेलेखेनो बरम गनां ते जिनेनाय राजा रक चेमफ्लाइया आ राजा रकनि बिसिङो जों बोरै रावनो बाहायनो गोबां मा इतिहासाव जों खोनाव सेंथुमा हायरक बर' बाहायनो चिनि त्रिपुरा हानो रखा खालायथानिबो बोरै रावबो ताकनि हायखेनो राजा शासन खालायदोंफ्रो त्रिपुरा हाव शासन खालायथानिबो बोरै रावनि अबदानबो दङो तिनि बाहायखेनो तिनि हाय सालो जों अबनाना स्पेशल सालजों मा बुजिनाय त्रिपुरा हां खेनो जों yang diking माने बांग्लादेश बाय तीनटा एरिया दङ बांग्लादेश बाय बॉर्डर कायसा पर्सन का केबलेनि इंडिया गवर्नमेंट बाय बॉर्डर सिनि बेलेखेनो बॉर्डर हायानि बागै फादार हानि बररो बेलेखेनो फाइ थांका सिनि हाव गुबुन दफाराव बेले बाङै थांका आबनि बागै ताबनि साइ बिसि गोबां मा सकानो 60 नि आवलरो 1960 नि आमलरोगनो चिनि हानि बररो जारा आप्रो लेखा गोरों हजांनाय र चिनि बरं गोनां चिनि लेट नगेन्द्र हथों रति मोहन हथों बायके गोबां मा लामा ताबो चिनि हावा करिखा बरं बाहायनो चिनि हा दफानि बाङै चाकरि याखावै दफा फेयक जांनानि नांखा हनै खरांति सालायमानि त्रिपुरा हा जेफ्रो इंडिया गवर्नमेंट बाय जों त्रिपुरा हा जेफ्रो इंडिया गवर्नमेंट बाय जेफ्रो जुगलायो मार्च खालायलायो दायलायो तबो बर्तमान चिनि बुबाग्रा प्रदुत किशोर मानिक बहादुरनि बनि चुसु बो बेलाय कम बयसो थै थांखा आबनि बागै बो नायमा हायखेनो इंडिया गवर्नमेंट बाय खुलुम थानि रगो धर्म रगो मिलमानि बाय जुदा तबो पाकिस्तान हायरक बाय दायावै इंडिया गवर्नमेंट बाय दायलायमानि तबो प्राय 80 बोसोर कासा थांखा ओ 80 बोसोर कासा नि ममलो जों तमा मानखा जों नेशनल पार्टी खालायलायनायनि सिबिंलायखा कांग्रेस सीपीएम तबो बर्तमानाव हाखेनो जों तमानो नखा बीजेपी सबका साथ सबका विकास सबका प्रयास अबनो जों गवर्नमेंट तबो जों मानै दङ जों नायनायदि चिनि हावो नेशनल पार्टी खालायरो चिनि बररो बिरमान नांरो